Bishramganj थानानि नायमथांनि यागो Romjakha Khorok Brwi National Liberation Front of Tripura एबा Nlft नि आदं रक खरकसा आदं परिमल देबबर्मा तांसालो लेफुंगा थाना bai खबजाक कामालगात आमचाइनि परिमल देबबर्मानो रमै बिशालगड़ थानाओ सेफ कास्टडिओ तनिखा Bishramganj थानानि नायमथांनाय रक परिमल देबबर्मा bai baksa tei खरकथाम रमजानाय रकनि मुं ओंखा बिदेश देबबर्मा जहर देबबर्मा tei राजेश देबबर्मा SP रथिरंजन देबनाथनि तैदुल मुं bai SDPO राहुल दास no खबै हांकर पुलिस नि कुचुक बेरेमनि नायमथां रक borokno romkha koktomao saimankha परिमल देबबर्मानो कारै tei खरकथामनो बेलो फियग्रजाखा hwnwi क्राक सालो परिमल देबबर्मानो बिशालगड़ थानानि सिमी सालबानि बागै पुलिस रिमान्ड सानै कोर्टो तिसाजाखा साइमानका थांनाय फाइफुआसो Bishramganj हातिनि बेटार बयस माइक्रो ATM नि बुग्रा निर्मल देबनाथनि फालनकनि 17 लक्ष रां सेगै तलांखा hwnwi परिमल देबबर्मानि साका ककसिलचा मुं कासाखा। भिडिअ रिपर्ट चुमै टिभि।